जोङो इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ मोनफ्रोमबो मेट्सआवनो जोङो सोलोंबाय थादों। थांनाय बोसोराव जोङो सेमि फाइनालाव जोङो जेननानै थांदोंमोन, नाथाय नैबे बोसोराव जोङो फाइनाल गेलेनो हादों आरो फाइनाल गेलेनानै जोङो दिनै रानार्स आप जानो हाबाय आरो फैगौ बोसोराव जोङो चेम्पियन जागोन होननानै मिजिंथिदों। बियो जोंनि थाखाय जोबोद गिदिर मोनसे जाफुंसारनायखौनो जोङो बुंनो हागोन। गेलेगिरिफोरखौ जोंनि गेलेगिरिफ्रा बिथांमोनहा जोबोद मोजां गेलेदों, जोबजासिम नांदों आरो गोबां एक्सपिरियेन्स नांबावगौ। इन्डिया लेभेलाव इन्टारनेशनेल लेभेलाव एक्सप'जार नांगौ आरो बिनि थाखाय जोङो इउनाइटेड चिरां दुवारा हाबा मावबाय थागोन। दिनै देरहासारनायनि मानसिखौ लानो हायासै, रानार्स आपखौ मोननो हाबाय। मोनसे गोरोन्थि जानायनि थाखाय फाइनालखौ देरहानो हायासै सानो नामा? मोनफ्रोमबो मेट्सआवनो उइनाराथ' मोनसेल' थाखायो, सासेल' थाखायो। दा भुल होननानै जोङो बुंनो हाया, मानो होनोबा खेलायाव जेननाय देरहानाया थाखायो। बिथांमोना जोंनि जेनाखि प्लेयार्सफोर बिथांमोना जोबोद मोजाङैनो गेलेदों। बेबो रानार्स आप जानायाबो दिनै बे लक'प्रिय गभर्नमेन्ट बरड'लेण्ड ट्रफि बायदियाव रानार्स आप जानायाबो जोंनि थाखाय जोबोर गिदिर बाथ्रा। मानो होनोबा इउनाइटेड चिरां दुवार एफसिआनो गिबिसिन क्लाब जायनाखि बड'लेण्ड ओनसोलनिफ्राय नैबे ट्रफियाव रानार्स आप जानो हादों। बुंनो थाङोब्ला बेयो चिरां दुवार एफसिल' नङा, बियो सारा बिटिआरनिनो मोनसे मुं लाबोनाय, मुंदांखा खालामनाय लाबोदों। बेनि सायाव मा बुंनो सानो? दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ जोंनि बड'लेण्ड ओनसोलखौनो रिप्रेजेन्ट खालामदों आरो दिनै बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय बियो जोंनि ओनसोलनि थाखायनो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा होननानै आं सानो। बे मोनसे गोजोनथाव खौरां, मानो होनब्ला बे क्लाबा लास्ट इयारनिफ्रायसो जों गायसनजेनदों। लास्ट इयार जों माने बेखौ जोङो सेमि फाइनालाव जेनलांदोंमोन, ओमफ्राय नैबे बोसोराव जों फाइनालावहाय रानार्स आप जानो हाबाय। बे मोनसे गोजोनथाव खौरां आरो जों बेसिकेलि गासैबो जोंनि गथ'फ्रा गासैबो दा सोलोंथाइ लानानै फैनाय मानसिफोर आरो दाबो एक्सपिरियेन्स गैजोबा, होमब्लाबो खस्थ'नि आरो गासैबो माने हार्डवर्क खालामदों, मोजां गेलेदों, जों थिननाय बायदि बिसोर गेलेदों। ओंखायनो जों दा बे मासिखौ मोनबाय, जों गोजोननाय दं आरो गथ'फोरनि सायाव। नोंथांमोना दिनैनि फाइनालावहाय देरहासार जानो हायासै, रानार्स आप जाबाय। माबा मोनसे गोरोन्थिफोर जाबोदों सानो नामा नोंथाङा नोंथांनि टिमनि जानानै? गोरोन्थियाथ' बेनो, माने जोंनियाव एसे मिसपास दङ, गासिबो उन्दैफोर नालाय मिसुरेट नङा। दा मिसपास जायोब्ला माने गेमा मोनसे जेननायाव लामायाव थाङो। होमब्लाबो हागौमानि गथ'फ्रा कारेक्सन खालामदों, मोजां गेलेदों। बिनि थाखाय आं गथ'फोरखौ माने वेल डान होनो आरो मोजां गासिबो गेलेजोबदों। बिनि थाखायनो आं जेबो माने उसुबिदा मोनाखै आरो जेननायनि थाखाय। उननि समाव नोंथाङा नोंथांमोननि टिमनि गेलेगिरिफोरखौ लानानै माबायदि थाखोआव गेलेलांनायनि बा माबायदि स्टाइल गेलेलांनायनि नोंथांमोनहा गोसो दं, थांखि दङ? जोंहा माने थांखि दं, माने जोंनि बड'लेण्ड हालामनि जेसेबां गथ'फोर दङ बिसोरफोरखौ जोङो माने केरियार बानायलांनो आरो बिसोरखौ चान्स होनो। मोजां गेलेगिरि बेयावल' नङा, बिनिफ्राय मोजां गेलेनानै इन्टारनेसनेल नेसनेल टिमाव थां, बेखौ साननानै जों बे टिमखौ बानायदों। दा गासैबो गथ'फ्रा दा एसे मोजां दङ आरो जों गथ'फोरखौ मोजां खालामलांगोन, जों सेस्था खालामनो हागौ मानि। गभर्नमेन्टखौ माबा मोनसे खावलायनो गोसो नामा? गभर्नमेन्टआ माने मा होनबावनो, माने दा स्पर्ट्सनि थाखाय एसे माने हेफाजाब होलाङोब्ला, माने इनकारेज होयोब्ला गभर्नमेन्टआबो, होमब्ला इयुननि जोलैनि थाखाय माने बड'लेण्डनि गथ'फोरनि थाखाय, बर' गथ'फोरनि थाखाय माने डेभेलपमेन्ट मोनसे माने लामायाव थांगोन। ओंखायनो जुदि एसे नोजोर होयोब्ला मोजां गथ'फोरनि सायाव, माने स्पर्ट्सनि सायावहाय। थेंक इउ। वेलकाम।